थांनाय हानो आंले हानो मरुत माथांया याके माथांनाय media no hambai tini chengmo takarjona গ্রামীণ হসপিটাল হাইমেনি হিংকে চিনি ভারতীয় জনতা পার্টি 1980 সন 6 এপ্রিল চিনি বরম গোনাं थैथांजोंनाय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी आबा प्रसाद मुखार्जी बरनि नेतृत्व ओ भारतबर्षर हावो चिनि बीजेपी नि पहिला परिषद थांबानि आबरतयै थानाय 6 तारिख एप्रिल 2023 ओ दिनिसिमि चिनि साप्ताह गायसनि प्रग्राम दिनि 10 तारिख एप्रिल चिनि ताकारजला मंडल बाय जनजाति जतयै तिनि ओ ताकारजला ग्रामीण हस्पिटाल चिनि अरनि रुगिरखना चंकिनि मिस्ति ताकारजला मंडल हयते मिस्ति बिचार खाइजागो काजियमो जों फाइनाय 14 तारिख पन्जत चिनि प्रग्राम नाजाय 14 तारिख चिनि प्रग्राम 14 तारिख पन्जत प्रग्राम तंनाय जों तिनि ओ मिस्ति बागमानि म उद्देश्यंका एलाकारो साब डिविजन पाराओ तंकचां चाकचां खलायै जे त्रिपुरा हावो जे राज्यनि गणदेवतार बीजेपी आईपीएफ तीनो पुनराय द्वितीयबार क्षमता तोई फैकिया ओ क्षमता फाइमानि बिसिंग जतन खात हामजा याबरि बाक्सा खलायै भारतबर्षनि जे प्रधानमंत्री सबका साथ सबका विकास मानि ओ जागाओ चिनि सरकारनि मानथाय सबकायनो जतन याबरि बाक्सा खात हामजा खलायै चिनि मानथायनि जों जतन सुस्थखा बांगानि बागै जतन फाइसो आबानि बागै सरकार प्रशासन चबावै जतन जों जत आमचानि समस्यानि समाधान खेती सालायै जत प्रेस मीडिया बिथिंखै जतनि फानबाय जतनि बुदिबाय जों एलाकार तंकजों चाकजों नारगै ओ सरकारनि 5 बोसोर बिदि समय रिजाल्ट ओ जरावो जों जतन खामानि बागै आरो जत आमचानि যারা শিক্ষিত সমাজ যারা ছাত্র ছাত্রী যারা কৃষক যারা তাঙ্গিতেই চানায় যতন সরকারি সুযোগ সুবিধা বাগৈ সরকারি মান থাকবে কৃষকনা বাগৈ ধরনের বিছিংতৈ এবং প্রচারের বিছিংতৈ সরকারের বাই চাপ জাগৈ जों ताङै थांनो होननानै आसा खायो अ आसारातैनो जोंनि भारतबर्षनि बर्तमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अ साप्ताह गायसनि आं बिदि जोंनो दायित्व रोजागौ अ दायित्वनो जों तिनि तागारला मंडल हयते जों आरो तिनि बागाय जागौ आंनि परे आंनि तागारला मंडल जिएस कमप्लेक्स थाइजागोन बरं गोनां पूर्ण जमाति साल मानमानि बागै दानि होनबा जों जतसिउ जेटाव भारतबर्षआव जे 1980 सन 6 तारिख एप्रिल जे बीजेपी प्रतिष्ठा मानी सा अबन रगै जों तब राज्य कमिटिनि निर्देश सारा त्रिपुरा गोनाङै जान्जा मंडल वाइज जों 6 तारिखसिमि 14 तारिख जरा जों सामाजिक कार्यक्रम होनै जों खालाय दङ आरो बिसिङाव जों दिनै गाखे जोंनि ताकारजला मंडल बाय लुवाजिजाक जनजाति मोर्चानि अनगायै जों दिनै ताकारजला हस्पिटाल हल तै मिस्ति जों बागलायखा साखामिया बेमारखौ बोरै बागै जों दाबो अमायख्लायनो जों 6 तारिखसिम जों 14 तारिख जों प्रग्राम खालामदोंमोन जों फाइनाय सालावबो बाहायनो जों सरकारि अफिसावबो जों पन्चायतआवबो बा स्कुल नगरावबो जों बुफांरावबो कारिनो माइसो उद्योग नालाय जों प्लान नालायजाक बोरै बागै जों अमन फरायखा जों हायनोहाय जों थाखायसा जागायाव थाङै जों हायनोहाय बागलायफिनाय हायनि बागै जत आमचानि ताखुकै भुसनो बाहायनो जों बाय दले दले पाले पाले फायो अ पान्डाव फायै मोसानो फायनानै बागै आं तागारला मंडलै कब जे प्रग्राम खालामनानै बिसिंतै हेका 6 तारिखसिम 14 तारिख जरखौ खालायजानाय बिजुपि जे आसायमानि साननो रगै गोबांमा थायो न तापसो जरतै जमजुले ब्लक आन्डार गोबांमा न जागोना तैरक खायकेबा क्राइसिस दं आप्रनो तैले वान सं बुबाय बिसकांनि अ सालगो तैरक माननानि बागै मान रुनानि बागै बुबाय वान सं दं जों आबो चिनि त्रिपुरा सरकार आबो जों वान सप्लाइ दङ दानि होनबा जों दाबो जे थांनायबा जे जायगायाव जों चिनि गभर्नमेन्ट जे जायगा जों सामंख्लाय फिलाप खालामनाय जे जायगायाव दैनि क्राइसिस जे जायगा कारेन्टनि क्राइसिस जे जायगा लामा ताबो हामियाङै दङके जों ताबो सेकेन्ड हाय द्वितीय बार जब जों गभर्नमेन्ट फर्म खालामनाय यागुलो जों बो जायगा बमहाय समस्या तैबो तंखो जों अमन जों ताबो मंडल वाइज जों सार्भे खालामदों बनि बागै अब जों दाक्तिनि सेंजाकनाय हायख्लाय जों बरनि थानिबो अमहाय जे सेबाख्लाय पुष्पखौ दानो बागै जों जत साख्रि दं